Hey guys, लोगोफोर खुलुमहरबाय बयखौबो गोसो गोरबोनिफ्राय दायो एसे ब्रिज सफाय ब्रिज थाबायगासिनो दं आरोना नै जोङो बे जाबाय सफाय ब्रिज नै Hey guys, good morning लोगोफोर फुंबिलि समनि गासैनिसिमबो गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोनखौ बरायहरनाय थाबाय दायो माने जोङो थाबायदों माने मोनसे जायगायाव थांगोन जोङो फाइनालि दायो मोनहां जाबाय आरोना स्टेशनखौ दा जोङो भागिनजों आंजों माने थाबायगासिनो दं आरोखि न'आ खाथि जायो नालाय एसे खाथिद्रायबो नङा जास्ट 2 किल'मिटार जागोन आरो न'निफ्राय स्टेशनसिम ओमफ्राय दा स्टेशनसिम थांब्ला नोंथांमोननो फोरमायसिगोन लोगोफोर दायो थाबायगासिनो दङ नायलांबाय थादो बिदिब्ला लोगोफोर नुजाबोयो जेबोला गाइसमोन बोथोरा गुसु आरोना गोजां बोथोर सम नालाय बोथोरा एसे रमान्टिकआनो लोगोफोर दायो फाइनालि स्टेशनाव मोनफैबाय लोगोफोर आधा घन्टा लाबाय आरोना थाबायनायाव ओरैनोथ' बारा गोजान नंखाया दायो थांगोन धेकियाजुलि टु बङाइगाव आरोना बङाइआव माने जोंहा बाजै दङ आदा बाजै दा जों बेयावनो थांगोन आरोखि बङाइ बागमारा होननाय जायगायाव लोगोफोर ओमफ्राय दा लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरोना दायो आङो जेसेबां हायो माने एसे दिन्थिलांनो नाजागोन लोगोफोर नोंथांमोननो दायो अब्ला लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर फाइनालि गाइस दायो रङियायाव दंफैयो आरोना रङियानिफ्राय दा ट्रेन चेन्ज खालामनानै बङाइगाव फारसे थांसिगोनलै आरोना लोगोफोर दा जोङो रङियायाव ट्रेन नेगासिनो दं आरोना मोनफैनानै दा एसे रेस्ट लाबाय लोगोफोर ओंखामबो मोनजाबोआखै ओमफ्राय दा जाना लाबाय एसे उदैखौ फोलोमनो थाखाय दा नेगासिनो दं आरोखि नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर दा सहैसिगोन मोनथारसिगोन लोगोफोर बारा बावलिया खस्थ' लोगोफोर ट्रेन गाखोनांगौआबो जारला फाइनालि दा बङाइ मोनफैबाय ओमफ्राय दा अट' गाखोनानै हमनानै ओमफ्राय सापागुरिसिम थांसिगोन नै फाइनालि दायो माने सापागुरियाव मोनफैबाय आरोना दा सापागुरिनिफ्राय टेक्सि होनगोन ना मटर होनगोन बेखौ माने जोङो बेजों गाखोना थांनांसिगोनलाय आरोना लोगोफोर मोनफैबाय आरो दा बेसेबां टाइम लाबावगोन बेखौ मिथिया जोबोद गोबावनि उनाव फैनायथ' लोगोफोर गरमलै लोगोफोर बोथोरा गरम थाबाय ट्रेन गाखो गरम मोनबाय
So guys, मोननै दायो हाग्रामा ब्रिज दालां दैमा मोनफैबाय लोगोफोर। नै नायलांदो लोगोफोर, जाय नुवाखै आंनि चेनेलावहाय बा नुखानायफोरनि थाखाय नङा। नै दैयाबो गेजेर खन्द'आवसो दं लोगोफोर, मोजाङानो। नै लोगोफोर, दा एसे दं आरोखि बिदिनो। ओमफ्राय दा लामायाबो बिराद गाज्रि लोगोफोर, जि बाज्ल'यो आयै खिबु उनावसो गाखोबावना लाबावदों। नोगोद खस्थ' मोनखायोलै सयथिबायै। बेदरै नायै रोनो जानानै गाखोब्लाबो माने 1 मिनिटावनो हजम होननाय बायदिसो आरोखि। एकदम हाद्रिबो गुफुंलायलाङो, फांबाबो उफाय गैया। नै सफैबोनायसै, दा दखानाव हाबनोसै आरो। लामा आयौ मा बुंनो, लामाखौ ओरैबायदि गाज्रि, उदैखौ सोमावबोजोब्बाय आरो थानायनि गाज्रि जाजोब्बाय खानाया। सफैबाय लोगोफोर। ओमफ्राय दा बागमारा सक, बेयाव माने एसे दखानाव जानो थाखाय एसे माने रेस्ट लाबाय। सफैबाय लोगोफोर। ओमफ्राय दा दसे एसे बेरायबावनानै थांसिगोन आरोखि जा बाजै आदा माने बिखुनजोनि न'आव लोगोफोर। जाना लानि र' एसे, उदैफ्रा माथो माननाया हामथारलिया। दैलि मार्केटाव बेरायदों र', नै बागमारा सकनि। दा एसे बेरायना लानि र'। स' गाइस, फैनानै माने दा न'आव मोनफैबाय बाजैमोननियाव। ओमफ्राय दा जोबोद मेंबायबो लोगोफोर, फुंनिफ्रायनो ट्रेन गाखोनाय मटर गाखोनाय, एसे मेंबाय लोगोफोर, बाज्ल' बुज्ल', आरो ट्रेनावबो गसंनानैसो फैनांदों लोगोफोर, खस्थ'नो। स' दिनै बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर। नेक्स्ट टाइमाव नोंथांमोनजों मोजाङै लोगो मोनफिनसिगोन लोगोफोर। स' दिनैनि बे ब्लगखौ एसेयावनो दोनथ'बाय लोगोफोर। बाय बाय।